जाला दिनैनि समाव आरो हारिनि थाखाय माबा मोनसेबो होलांबावगौमोन खोमा जों बेखौ नुहुरो दा हाबाफारिखौ एसेबां गोबाव खालामलायला बे समाव हाबाफारिनि आगोलाव थानाय आलार बाथिखौ सावनायनि थाखाय जोङो दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायनाय जाबाय Hindi mo yung bibat ko parse. बे समाव राव बिजिरसं मिरुनि आदा आमोला बर'खौ सावगारिनि बिहोराव खावलायनाय फंबायमोन Tanpinbay ang गावनि हायावनो उदांस्रि नङा जों गावजों गाव दाबो खौसे नङा जों गावनि हायावनो उदांस्रि नङा Gracias.